बेवहाय जोंहा गावबागाव डिपार्टमेन्टाव गावबागाव टपिकजों गावबागावनि टपिकजोंहाय गावबागाव जाय कालचार गावसिनि कालचार आरो गावसिनि मोनबेसे कालचार दङ बेबायदि देखायदों आरो गावबागाव टपिकजोंनो गावसोर मा टपिक लादों बेनि बारैनो गासिखौबो देखायदों बेयावहाय आरो बे गाम्बारि फेस्टिभेलखौ जोङो सानथामनि थाखाय लादों बे सानथामावहाय जोंहा सिगाङावहाय आउटडोर्स गेम जाखांबाय इनडोर्स गेम जाखांबाय आरो पोएम रिसाइटेसन बेबायदि लिटारेरि डिबेट एक्टिभिटिस जाखांबाय जोंहा साननैनि गेजेराव जानानै थांबाय बे आरो दिनै जोंहा लास्ट डेआवहाय कालचारेल रेलि दङ बेयावहाय जोंहा इउनिटिनि थाखाय आरोना बेवहाय गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन जातिनि स्टुडेन्टसफोर दङ जोंहा बेखौ देखायनायनि थाखायबो जों कालचारेल रेलिखौ लानाय जादों आरो जोंनि टेलेन्टखौबो देखायनाय जादों आरोना बाहाय फरायसुलिफोरा माबायदि बाहागो लादों बेसेबां बाहागो फरायसुलिफोरा गोसो गुदुङै बाहागो लादों गावबागाव गोसो जानाय गावबागावनि टपिकजों लोगोसे गावबागाव गोसो जानानैहाय गावबागाव गोसो गुदुङै गावसिनि लानो माने गावसोर जाय कारेक्टारखौ चुज खालामदों बेखौ गोसो गुदुङै खालामदों आरोना रेलिया दिनै बबेनिफ्राय जागायना बबेसिम थांखो रेलिया दिनै जोंनि बे कलेज कर्टनिफ्रायनो जानानैहाय आसाम वेल पुलिस पइन्टसिम बिनिफ्राय गिदिंना फैफिनदों आरो